स्टा गाना कॉपी कीजिए एक दबा के और मौका पाइए iPad मिनी जीतने। हेलो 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 मानो इदि नोङो मानो इदि जाखो जानला मोनला बाथ्रा बुंनानै मानसिफोरनि गेजेराव गोसो गैला नामा रायलायनो गोसोबा सोरबा मोजां रायलाय मोजां बाथ्रा रायलायनो गोसो गैयाबा दोन बा इदि जाबाय बिनिता सोरहाबा बाथ्रा दङबा मोजां रायलाय बाथ्रा गैयाबा दोन होमबा मानो आंनि बाथ्रा सोंहरदोंमोन नों इनि सिगाङाव मानो सोंनांगौ इयो बुंबाय नालाय आं सोंहरबाय मा बुंदोंमोन इयो जानला मोनला नाम्बार होगोन जानला मोनला रायलायनो होनबाय नोङो इयो आंनि नाम्बार जानला मोनला नों फन नाम्बार होगोन जानला मोनला रायलायनो होगोन ना नोङो इदिना नोङो नों माबा आंनि गोसोखौ मायबा नायनायदो नामा नों मा गोसो नायो इदिना नोङो सोरनो होयो हो बयनोबो होजोबना होयो नाम्बारा सोरनो गासैनोबो राननानै हो रानना हो नोंखौ लोगो 20 बार फादनो मोनागौ मानि गारां जानला मोनला खोथा बुंबाय थाना दायना नोङो नों मा सिफा नोंनि सिफायाल' सिफा नामा सोरहाबा गोसोथोनाय दंबा सोरहाबा गोसोथोनाय रायलायनानै था नों बायदि हिनजावखौ साबबासो खयखांबाय आं लेफुनो हामदो इफोरबायदि खालामदो इफोरबायदि मा बिदि बाथ्रा बुंहरदोंलाय बयनोबो नाम्बार होनो हादोंना आं नोंखौ लानानै इदि बयनोबो हो नाम्बारा बयनोबो हो आं होआखैलै नानि मानो इदिलै नोङो खैजोन दङ जोंनोबो होजोबना हो नाम्बारा ओइ लोदैमसा लोगोफोरा आंनिफ्राय लादोलै नों मानो फोथायालै लोदै बगद नों मा सिफानो लोदैमसा मानो फोथायालै बिनिता लोंनानै दावराव बानायनो जिउ सना मानो इदि नोङो सोरहाबा सना रुफा दङबा सना रुफा होननानै फानगोन लाबोना जानला नोंनि अनगा आंहा रावबो गैया मिथिबायना नोंनि सिफाखौनो होननानै साननानै लायो आं जानला मोनला खोथा बुंबाय थाना दै मा जानला मोनला सेंग्रा सिख्ला बिदि सिफा लोदैनोसै ओंखारखायो लोंदोंबा मोजाङै लोङाखैबा था बिनिता आइ लाभ इउ सोरबा लोंदोंबा सोरखौबा रायलाय थां I do not hate you. I love you. ओंखायनो मानो सिखाव होनो थां नोमानि सिफायाव नङा नोंबो जुदि आंनि आइनि सिफाखौ नुदोंबा नोंसा नोम्फानि लोदैखौबो आं नुदो होमबा नोंबो नोम्फानि लोदैखौनो सोनानै ला आंखौ जरुरत गैया हय ना नय कथाखौ मानो जुदि आंबो आंनि आइनि सिफायावनो सोनो हायो होमबा नोंबो नोंनि नोम्फानि लोदैखौनो सोनानै लानो हायो नोङो आंहा बिनिता नों इदि बाथ्रा बुंहरनो हाना आंखौ नोंजों आंजों गोसो मोनसे मोजां मोनलायबाय ओइ सानाय नोंजों आंजों गोसो मोनसे मोजां मोनलायबाय हाबा जानांगौ खयलायनांगौ गथ' गथाय खांनांगौ जानांगौ संसार जानांगौ बेफोरनो खोथा नंगौना नङा नों मानो इदि सानदों आंखौ आं दिनै लोङाखै मिथिबायना नोंमानि सिफा नोंखौ खयनो मोनबाल' खनजोबानो थुहैना फुथारथारला नोंखौ लोदै फिसा नोमा सिफाया आं मिथिया थांगासिनो दं बरमा हस्टेल र' खयबार खयनो मोनागौ माने फैया होननानै समायखिरा लादों आं दिनै सैमानि खयलाय गरायनि खयलाय खयगोन आं नोंखौ नायबाय था मा खै गिलास लानाय माने गिलासथामल'सो लादो मा बेसे लादो जायखिजाया आं नोंजों गिलासथाम लानायनि उनावनो नोंजों रायलायनो बा मोजां मोननायनि मोनसे खोथा सावरायनो होननानै हरदों नाथाय नों आंखौ डाइरेक्टयै नोमा सिफा होननाय लोगो लोगो आंबो रागा जोंदों जे नों आंखौ जुदि हिनजावनि फिसा जानानै हौवा मानसिखौ नोमानि सिफा होननो हायोबा आंबोथ' नोंखौ नोम्फानि लोदै होननो हागोन बे मोनसे साननाया आंनाव मा मिनिट मा आं नोंखौ माला इदि बुंखो होमबा आंबो नोंखौ माला इदि बुंखो होमबा बराबर दाबो आइ लाभ इउ बिनिता आइ लाभ इउ मा लोंनानै नोम्फा लोदै आं लोङाखैलै बिनिता मानो इदि नोङो
जानला रायलाय मारै थानाङा दे बिनि दा खोनासंनाय आंनो जायखिजाया सिफानांसिगौ एबार मेसेङावनो आं सिफानांथारगोनानो जानला मोनला खोथा बुंबाय थाना मानो इदिलायनो लुदै बहत आखाइ सोबाय थानोसै नामा नोङो लुदै नाङा नोंनो ओंखायनो मा खोन्थादो नोंसानो ओमफ्राय खोन्थादो लुदै फिसा नोंसानो ओमफ्राय लुदै सेरलानाय गोजा जा सिमला बिबार बायदि थब्लानाया मिनिद' हासि मानो इदि जानला मोनला खोथा बुंबाय थानाङा मिथिखायो जानो होमबा मानोथो आंखौलाय नों मा सिफा होनबाय थायो पुलिसफोरनो आर्मिफोरनो लगायना हरग्रानि मिथिलायनो नै लोदै पुलिस हारसाफोरखौ दानफ्लंजोबगोनसो आं गोरना खुदुमरफोरसै आं दोननोसै जिउ मिनिथा दोन खुदुमर खनसे होनबादों आं नै गाबदो है लोदै इदिल' इनिफ्राय अख्राल' माखिथाय दे ओमफ्राय आं मा होनदोंमोन नोंनो इदिबा होयो आंनो दा दरखार गैया रावबोफोरबायदि होनो लागा गैया आंहा गुवाहाटियाव रुम भारा लानो गोनांखौ लानानै खयलायनो गोनाङा मा जाखो जों सानैनिया नै आं मिथिया गुवाहाटियाव रुम भारा लाना खयनो मोनाबानो मिथिखाया आं नायबाय था मा जानला मोनला खोथा जाबाय थाना जानला मोनला जे खोथा गैया नायबाय था आं मिथिया नोंनि सिफा मोनागौआनो थांनानै थाया मा नै नोंहा जिमुत दङबा नोंखौ खयैनि थाखाय थैनांगौ आंनो